हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा जों फैबाय नेशनेल भटार सार्भिस पर्टेलाव जे जोंहा लिंक खालामदोंमोन नङा होमबा बेनो जाबाय आधार कार्ड भटार कार्डजों। दा बैयो लिंकआ जादोंना जायाखै आरो जायाखैब्ला मानो जायाखै दा नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों बेनिफ्राय रेफारेन्स आइडि गोमाबाय नङा होमब्ला दा जों बेखौ बोरै मोनफिनो एबा मोनफिनगोन मोनफिना दा बेनि सायाव गोबां बेले बेजे जाबाय थायो बेखौनो नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों। दा बेखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन। दा लोगोफोर नोंथांमोना लिंकखौ खालामनो हाबाय दाखालि खालामगासिनो दङ बयबो खालामदों बेनिफ्राय स्टेटासखौ जों बेयाव नायफिनसै फैदो। जों ट्रेक एप्लिकेसन स्टेटासाव जों क्लिक खालामनांगौ जेब्लायबो जों बे पर्टेलाव फैनानै अब्लानो जोङो नायनो हायो। दा बिदिब्ला जों बेयाव अपेन खालामबाय देन बेनिफ्राय जोङो सेलेक्ट स्टेटआव आसामखौ जोङो सेलेक्ट खालामनांगौ बेयाव स' नोंथांमोना आसामखौ होदो बेवहाय देन बेनिफ्राय रेफारेन्स आइडिखौ नोंथांमोना एन्टार खालामनांगोन। जोंहा जायफ्रा स्क्रिनशट खालामना लादों स' नोंथांमोना मोनगोन आरो जायफ्रा स्क्रिनशट खालामना लायाखैमोन आं ओरैबायदि बुंखादोंमोन स' नोंथांमोनखौहाय जेब्ला लिंक खालामो अब्ला स' नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन थ' बेखायनो स्क्रिनशट खालाम। दा ट्रेक स्टेटासाव थुनाय लोगो लोगो जोंहा लडिं जाबाय देन बेनिफ्राय साबमिटेड दा ओंखारबाय बेनिफ्राय बेयाव नोंनि नाम ओंखारो आरो दा बाथ्राया जाबाय दासिमबो बेयाव स्टेटासा साक्सेस जायाखै एक्सेप्टेड एबा रिजेक्टेड दासिमबो बेयाव ओंखाराखै बे ब्लेंकआनो दं नायदो नोंथांमोना। दा गुबै बाथ्राया जाबाय बे गोदानसो नालाय स' दाखालिसो जादों जास्ट 1 मान्थ जाबाय देन बेनिफ्राय लासै लासैनो एक्टिभ जागोन। दा अल इन्डिया लाख लाख खालामदों नालाय लिंकखौहाय दा बेखौहाय बिथांमोना जाहाथे डाटाखौ लाग्रोदों जानांगौ बिनिफ्राय लासैनो फारि फारि स' बयनाबो एक्सेप्टेड जागोन आरो दा रिजेक्ट जाखाया मानोना बेयाव जोंहा पर्टेलाव ओंखारखायो नोंनि नाम बेनिफ्राय गासिबो डिटेल्सआ दा बेयाव रिजेक्ट जानायनि जेबो चान्स गैया जास्ट आधार कार्डजों स' नोंथांमोननि भटार कार्डजों गोरोबनांगोन एड्रेसा अब्लानो जागोन बाट नोंथांमोननि नाम बेनिफ्राय मिस्टेक थायोब्ला एसे प्रब्लेम जानो हागौ बाट बेखौ उनावसो मिथिसिगोन रिमार्क्सआव मा फैयो। दा बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बेनो रेफारेन्स आइडि गोमानायखौ रिकभारि खालामनायनि बेयाव जेबो अपसन गैया। दा बेखायनो जाय नोंथांमोना गोदान स' नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जेब्ला लिंक खालामो आरो लिंकखौ बोरै खालामो होनोब्ला स' नोंथांमोना 6B फर्म नाम्बाराव फैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मोनगोन। देन बेनिफ्राय भिडिअ नाय जायफ्रानोखि भिडिअ नायाखै डिसक्रिपसनाव दङ लिंक खालामनाय भिडिअ स' नोंथांमोना नायनानै खालामबानो जाबाय। दा जेबो अपसन गैया रेफारेन्स आइडि मोनफिननायनि जेबो अपसन गैया आरो जेब्ला एक्टिभ जायो स' नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि माखासे रिप्लाइ भिडिअ जे लिंक खालामनाया एक्सेप्ट जादोंना जायाखै एबा रेफारेन्स आइडि गोमानायखौ मोनो ना मोना बे नोंथांमोना रिप्लाइखौ मोनबाय।